आरो मोनसे लामा दंबायो आरोखि ना बै जायगायावहाय बेखौ आरो नायनो थांबावगासिनो दङ बेबो मोननै कन्ट्राक्सन जाबाय दिनैहाय आरोखि ना सिगांनि समाव 17 बोसोराव BPF सरकारा माने मोनसे लामाखौनो होनो हायाखैमोन ओमफ्राय दा जोंनि UPPL सरकारा 5 बोसोरावनो मोनसे जायगायाव मोननै लामा होनो थांगासिनो दं आरोखि ना होमबा नायलांबाय था आं देखायलांनि লগত আছে চৌতালটা হয় তারা আছে 5 বছরতে দুইটা রাস্তা পাইছে কি আরো লাগে 17 বছর আগতে পোৱা নাই দেখ মানে 17 বছৰৰ একটাও মানে ৰাস্তা হোৱা নাছিল মানে একো হোৱা নাই এখন UPPL আন্দোলন পাইছে না হয় হয় পাইছে ঠিক আছে খুশি না খুশি ৰাজ্যবিলাক খুশি হয় এনেকাহে লাগে ভাল সরকার এনেকাহে লাগে না হয় দে ঠিক আছে 요즘 이게 새가 없어. 이제 하나 된대. 여기가 아까 건강해. 드라이버가 흑하나 타나고 이쪽 상자 비전 무자네가 라마가 있어 비전 비난가 당시간 차오래가라 살아 माने मुखुलि जाजोब्बाय ओपनिं खालामखांजोब्बाय आरोखि ना बे समाव जोब्बाय मोननै लामा ओपनिं खालामबाय दिनैनि दिनावनो आरोखि ना सानसेयावनो मोननै ब्रिज ओपनिं ओमफ्राय मोनसे लामा दिनैनि दिनाव खालामबाय आरोखि ना सोरबा मिथिया जानो हागौ बबे जायगायाव जादों होननानै माने बियो जाहैबाय सबाइझार BCDC नि आन्दाराव थानाय दमगाव गामियाव आरोखि ना 13 चिरां ब्लक UPPL निफ्राय आरोखि गोजोन्थों बयनिसिमबो भिडिअखौ बावनो दोनथ'बाय आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन थेंक इउ